उदालगुरि जिल्लानि बयनिख्रुइबो गोजामसिन गोजौ सोलोंथाइसालि दा बेखौ कलेज अथरिटिया गोबां खामानि मावनानै डेभेलप खालामगासिनो दङ। दा बेवहाय जोङो बिटिआर सरकार हिसाबै बे फरायसालिमानि आरो जौगानायखौ लुबैयो आरो बेजों लोगोसे उदालगुरि कलेजाव अलरेडि बेवहाय इउनिभार्सिटि केम्पासबो फोसावनाय दङ। दा बिनि खामानियाबो अलरेडि स्टार्ट जाहांबाय। बेखौ लाफानानै बेवहाय नागनि एसेसमेन्टबो जागोन, नाग फैगोन। दा बे गासैखौबो लानानै प्रिन्सिपाल बिथाङा माखासे खोथा सावरायनो गोनां दङ होननायलाय जों सावरायनो फैदों। आङो मिजिंथिदों बे फरायसालिमाया बड'लेण्डनि गेजेरावनो जोबोद मोजां मोनसे फरायसालिमा जागोन आरो बिथांमोना सिनसियारलि गासैबो खामानिखौ मावगासिनो दङ। जोङो बेवहाय आरोबाव माखासे स्टुडेन्टफोरनि थाखाय गुबुन गुबुन एक्टिभिटिबो बेवहाय दाजाबदेरनो सानदों, जेरै सेटारडे आरो सानडेआव माखासे अरियेन्टेसन, कचिं आरो स्किल प्रग्रामफोरखौ बेवहाय लाबोनो सानदों, जाहाथे उदालगुरिनि खाथि खाला थानाय ड्रप आउट जानाय स्टुडेन्टसफोर जायफोर कलेज गारबाय, इउनिभार्सिटि गारबाय, बिथांमोना बायदिसिना खामानिनि थाखाय आरो जबनि थाखाय माखासे ट्रेनिंफोरखौ बेवहायनो लानो हायो। आरो बेजों लोगोसे स्पर्ट्सनि बिथिङाव, गुबुन गुबुन बिथिङाव बे फरायसालिमाखौ जोङो बेवहाय फरायनाय फरायसाफोरजों लोगोसे उदालगुरि ओनसोलनि जोंनि लाइमोनफोरखौ बोरैहाय जड़ित खालामनो हायो, बेनि थाखाय माखासे प्लेनिं सोलिगासिनो दङ। आरो उदालगुरि कलेजाव एनसिसि जेरैखि जाया थिसननो नाजागासिनो दङ। जोंनि बड'लेण्डआव गोदानै क'क्राझाराव जोङो एनसिसि इउनिट मोननो हादों। आगोलाव धुब्रिनिफ्राय बियो सालायोमोन, नाथाय बेखौ बोखावनानै क'क्राझाराव मोननो हाबाय। क'क्राझाराव अफिसा स्टार्ट जानाय लोगो लोगोनो उदालगुरि कलेजाव एनसिसिआ स्टार्ट जागोन।